गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। नैथि गुणोत्सवआव बर' बिजोंनि थाखो 2नि सोंथि बिलाइया इंराजि रावजों फैनायखौ लानानै माहारि आफाद बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ माब्लाबाबो गनाया। नैथि गुणोत्सवआव बर' बिजोंनि थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइया इंराजि रावजों फैनायनि सायाव चिरां जिल्ला एबसु आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा खौरांगिरि मेल लादों। नैथि गुणोत्सवआव बर' बिजोंनि थाखो 2नि सोंथि बिलाइया इंराजि रावजों फैनायखौ जों माब्लाबा गनाया होननानै बुंथिदों चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया। बेजों लोगोसेनो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन नार्जारिया बुंदोंदि बर' बिजोंनि जेखि जेंना फैया जों गसंथेगोन होननानै। महाराष्ट्र खुंफुंजानाय महालक्ष्मी सरस एक्जिबिसनाव बाहागो लाहैनाय सबिता सरगयारि आरो जुनु मिलेखौ दिनै सिजोन इनजुआ बरायदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिजोन इनजुआव महालक्ष्मी सरस एक्जिबिसनाव बाहागो लाहैनाय सबिता सरगयारि आरो जुनु मिलेखौ सिजोन इनजुनि दैदेनगिरि बिथांमोना बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लादों नाबार्डनि डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट मेनेजार मुर्सि आमलान रन्जन तामुली बिथाङा। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाबावदों सिजोन इनजुनि आफादगिरि मुर्सि राजा ब्रह्म, हिरिम्ब शिल्प समबाय समितिनि आफादगिरि मुर्सिमा रुकुमनि बर', लोगोसे बाहागो लाबावदों सिजोन इनजुनि गायसनगिरि आफादगिरि मुर्सि बीरेन्द्र कुमार ब्रह्म आरो सुरजमुखी इनजुनि डाइरेक्टर मनोज दुत्ता बिथाङा। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 22 नं दरंगाजुलि बियाबनि कुमारिकाटा हाथाइसालियाव इउपिपिएल हानजानि सुबुंगौमा आरो जयनिं हाबाफारि जालाङो। बे जयनिं हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, एमसिएलए माधव सेत्री आरो एसि सेल, अबिसि सेल, सान्थालि सेलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। मंगलबारखालि बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ आरो गुबुन गुबुन हानजानि 1000निबो बांसिन मददगिरि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल हानजायाव जयनिं जादों। एसबि बड' हायार सेकेन्डारि स्कुलनि थाखो 2नि गुणोत्सवनि आनजादखौ होबथादों बर'नि माहारियारि आफादफ्रा। थारैनो आसाम सोरखारा बर' बिजोंखौ फोजोबस्रांनो नागिरबाय नामा? गिबियाव थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि फराय बिजाबखौ इंराजियाव होबाय। बेनि उनाव आनजादनि सोंथि बिलाइया इंराजियाव आरो दा गुणोत्सवनि सोंथि बिलाइखौबो इंराजियाव होबाय आसाम सोरखारा। थारैनो सोरखारा बर' बिजों आरो बर'नि माहारियारि आफादफोरखौ खेरखेराय मारला नामा? गले गले खावलायसेयावबो थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइया मानो इंराजियाव फैखो? बे मोनसे गेदेर सोंलु सिखारदों। बिनि हेंथायै बर'नि माहारि आफाद एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोख्रों होबथानाय हाबाफारि लादों। सासे सुबुंनिफ्राय हमनाय गारिखौ हगारनानै होनायनि मुङाव धालिगाव पुलिस आउटपस्टनि एसआइ सिन्टु दासआ 10,000 रां लानाय समावनो जाख्लग्रा बेरेखा हानजाया हमो। चिराङाव घुस लानायनि दायाव सासे पुलिसआ हमजायो। एन्टि कारापसन भिजिलेन्स टीमनि हानजाजों हमजानाय पुलिसखौ काजलगाव पुलिस थानानि सिन्टु दास होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय गारिखौ बख'ना हरनो थाखाय 10,000 रां घुस लानायनि दायाव पुलिसआ हमजायो। रायजोआव फिन जागायफिनगोन CAA एबा कास्ट सोमावसारनाया। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि बुद्धिजीबि डक्टर हिरेन गहाया। मुंदांखा मेलेमजिबि डक्टर हिरेन गहाया रायजोआव CAA एबा कास्ट सोमावसारनायखौ फिन जागायफिननो थुलुंगा होदों। डक्टर हिरेन गहाया आसामनि सुबुंफोरखौ कास्ट सोमावसारनायनि थाखाय फिन राजा लामायाव ओंखारबोनो खावलायदों। आसामाव दासिमबो आयेन आब्रुथिया थि गैया। डक्टर हिरेन गहाया बेखौबो बुंदोंदि नोगोरारि सोरांनाय आयेना मोनसे धोरोमनि बेरेखा। जेब्ला असमियाफ्रा सिरि मोनो अब्ला मिरु सोरखारा गादबनो हानाय नङा। आथिखालाव खिलन्जियानि थामोनथाखौ रैखा खालामनो थाखाय आसामनि सुबुंफोरनि बादै रायज्लायनानै गोबां गुबुन हादोरारिफ्रा असमियाखौ गादबनो लामा नागिरगासिनो दङ। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।